Welcome back in our girl channel. So दिनै जोङो 12.1 नि 3 नम्बर खौ सावरायनोसै आरो दा 3 नम्बर मा दं जोंनिया सावगारि 12.3 आव माने नै सावगारियाव जोंनिया मा होनाय दङ आखिनाय मोनसे बोरला थिर गेलेनाय नोजोर खालामग्राखौ मेगनाव नांनाय बायदि मिरुनिफ्राय बायजो फारसे सनालि गोजा निला गोसोम आरो गुफुरजों मोनबा स्कर दब्लायखौ दिन्थिदों सनालि स्कर दिन्थिनाय दब्लायनि खाव हांखोआ बेसेबां होनदों 21 सेन्टिमिटार माने नैबे सनालि ना नै मोनसे सनालि नैबे गोजा नैबे निला गोसोम नैबे इनिफ्राय गुफुर माने नै सनालि कालारनि खाव हांखोआ बेसेबां होनदों जोंना 21 सेन्टिमिटार आरो बेनि गुबुन हानजाया नै सनालि कालारनिफ्राय नेक्स्टफोरा बेसेबां दं जोंनिया 10.5 सेन्टिमिटार कुरि गुवार दङ दा बेनि मोनबा स्कर दब्लायथिखौ दिहुननो दा एकर्डिं टु कुइसन आं नै सावगारिखौ बोना लाबाय दा सावगारियाव नै बाहागोआ माने सनालि स्कर होनना हमना लाबाय आं नै बाहागोआ सनालि स्कर दा नैनि खावा बेसेबां होनाय दङ नैनि खावा होनाय दङ बेसेबां 21 होमबा सखावखौ जों माजों राननांगोन नैजों रानना होबानो मोनबाय बिनिफ्राय नैनिफ्राय नैखिना बेसेबां दङ होनना बुंदों जोंनिया नैखिना गोजोना नैखिना 10.5 ओमफ्राय नेक्स्ट बिनिफ्राय नैखिनाबो बेसेबां दङ नैनिफ्राय नैखिनाबो बेसेबां दङ जोंनिया नैखिना 10 पॉइंट बेसेबां दङ इखिनाबो 10.5 जोंना स' बिथिं माने बेसेबां थाङो जोंना 10.5 माने नैबेबो 10.5 नैबेबो 10.5 बिदि थांबाय थागोन दा बेनि उनाव दं बिनिफ्राय नेक्स्टआबो बेसेबां दङ जोंनिया नैखिना बाहागोआ गोसोम जोंना नैखिना बाहागोआ गोसोम बेबो बेसेबां दङ जोंना 10.5 बिनिफ्राय बेखिना बाहागोआ गुफुर नालाय आंना दा गुफुर कालारानो गुफुरजों माबोरै लिरगोन बेनिखाय आं गोमोखौनो गुफुर होनना हमना लाबाय दा नैबे बेसेबां जोंनिया दा 10.5 दा जों दा नैखौ जागायजेननोसै लोगोफोर नै लेसना जाबाय नै नाम्बारा जाबाय 3 नाम्बारनि 3 नि माने 12.1 नि 3 नाम्बार स' बेयाव होनाय दङ माने नैनि दब्लायथि बेनि दब्लायथि बेनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबानि दब्लायथि दिहुननो होनांगौ माने स' हमना लाबाय दा जोङो हमना लाबाय मा हमखो सनालि कालारनि सनालि गाबनि सखाव R1 इक्वल टु मा हमखो R1 हमबाय जोङो बेसेबां जागोन दा खावा 21 होनाय दङ होमबा जोंनिया फर्मुला बायदि मा जागोन 21/2 इक्वल बे जागोन 10.5 होमबा दा नैनिफ्राय नैखिनाखौ जों बेसेबां मोनखो 10.5 दा बिनि उनाव जों बेखौ दिन्थिनोसै therefore सनालि गाबनि दब्लायथि इक्वल बे जागोन जोंनिया पाइ आर स्क्वायर फर्मुला जों गासैबो मिथिखागौ पाइनि माना मा 22/7 इनिफ्राय आरआ जोङो 10.5 दा 10.5 खेबनै हो 10.5 सानजाब 10.5 दा बिनिफ्राय नै 7 जों नैखौ रानबा बेसे जागोन जोंनिया 7 × 7 इन्टु बे साननैयाव जागोन बेसेबां 7 माने सरि निउ मा जागोन जोंनिया 5 माने 7 × 5 बेसेबां जागोन 35 बिनि उनाव दा नैखिना गासैखौबो सानजाबदो 22 दं 1.5 जों 10.5 जों गासैखौबो सानजाबा मा जागोन 22 15 हौवा मोनदों लोगोफोर बेनिफ्राय नैबे सानजाबा मा जागोन 10 नैबे 10 11 बिनिफ्राय नैबे 2 नैबे 2 नैबे 0 नैबे 3 नैबे 3 दा होमबा नैखिना मोनबाय दा पइन्टआ मा जागोन नैबे दं नालाय नैबे जाबाय होमबा दा 33 मोनबाय दा 33 जों माखौ सानजाबबावनांगोन आरो 10.5 दा 10.5 जों 33 सानजाबबावनांगोन दा 33 सानजाबा बेसेबां मोनगोन 15 3 5 1 3 होमबा 5 6 4 3 दा पइन्टआ मा जागोन पइन्टआ मोनसेल' दङ ना नैबे जाबाय होमबा जोंना बेसे जागोन होमबा 6.5 सेन्टिमिटार स्कुवेर दब्लायथिया सानफ्रोमबो सेन्टिमिटार स्कुवेर जायो मानोना बेयाव मोननै लेंथ थायो
मोननै माबा थायो आरो माने सेन्टिमिटार बायदि मोननै इउनिट थायो मोननै स' एबार दा जों एबार नेक्स्टआव माखौ दिहुननांगोन जोङो नेक्स्टआव दिहुननांगोन नैखिना बाहागोनिखौ दिहुनखांबाय जों नैखिनानि बाहागोनिखौ जों दिहुनखांबाय दा नेक्स्टआव नै गोजा गाबनि बाहागोखौ दिहुननांगौ नैखिना गोजा माने नैखिना गोजा गाबनि बाहागो नैनिफ्राय नैखिना गोजा गाबनि बाहागो नैखिनाखौ दिहुननांगौ जों दा बेखिनाखौ दिहुननांगौबा जों दा नैनिफ्राय नैयालासे सखाखौ बेसेबां हमदोंमोन R1 दा एबार नैनिफ्राय नैयालासे सखाखौ हमना ला नैनिफ्राय नैयालासे सखाखौ मा हमनोसै जोङो R2 देयारफर नैखिना सेकेन्ड बेंखन ना नैबे फार्स्ट बेंखन नैखिना सेकेन्ड बेंखनमोन ना देयारफर नैथि बेंखननि सखाव R2 मा हमखो जोङो R2 नैथि बेंखन सखाव R2 आ मा जागोन नैनिफ्राय नैयालासे बेसेबां जोंनिया 10.5 होमबा नैनिफ्राय आरो नैयालासे एगेइन बेसेबां 10.5 होमबा मा जागोन 10.5 प्लास 10.5 इक्वल टु बेसेबां जागोन जोंना 21 देयारफर नैथि बेंखननि दब्लायथि बेसे जागोन पाइ R स्क्वायर ना पाइनि माना 22/7 आरनि माना बेसेबां मोनखो 21 सानजाब 21 नैबे थांबाय 3 दानि गासैखौ सानजाबदो 22 जों 3 सानजाबनोसै 66 जाबाय 21 जों थांलाय 6 6 12 1 12 13 6 ओमफ्राय नैबे जाबाय 8 1 3 नैबे जाखांबा दा 1 3 8 6 पइन्टआ जेरावबो गैया स' दा नैनिफ्राय नैखिना दब्लायथिया जोंना बेसेबां मोनखो 13 8 6 बाद जोङो नैनिफ्राय नैखिना दब्लायथिखौ जोंनो नाङा मानो नाङा जोंना नैखिनाखौल'सो नांगौ माने नैनिफ्राय नैखिनानि दब्लायथिखौल'सो नांगौ अलरेडि जोंनिया नैखिनाखौ दिहुनखाबाय दा मा जागोन नै गासैनिफ्राय नैखिना बाहागोखौ जुदि माइनास खालामना होबा जों नैखौ मोनगोन ना मोना एबार नैखौ मोनगोन स' जोङो नै गासैया जोंनिया माबे होनाय दोङो नैबे आरो नैनिफ्राय नैनि दब्लायथिया माबे होनाय दोङो नैया माबे होनाय दोङो माने जों मोनबाय स' देयारफर गोजा गाब बाहागोनि दब्लायथि इक्वल टु गिबि बेंखननि दब्लायथि माइनास गिबि बेंखननि दब्लायथि माइनास नैथि बेंखननि दब्लायथि गिबि बेंखननि दब्लायथि माइनास नैथि बेंखननि मा जोंना दब्लायथि दा गिबि बेंखन माने मा नैनिफ्राय नैखिना बेनिफ्राय नैथि बेंखन माने नैनिफ्राय नैखिना होमबा गिबि बेंखना बेसेबां मोन्दोंमोन जोङो 36 बेसेबां मोन्दों 346.5 नैथि सरि नैबे जोंना मिस्टेक जाबाय नैबे नैथि बेंखननिफ्रायसो माइनास खालामनांगौ नैथि बेंखननि दब्लायथि माइनास सेथि बेंखननि दब्लायथि बा गिबि सेथि बेंखननि दब्लायथि नैथि बेंखननि दब्लायथि माइनास सेथि बेंखननि दब्लायथि नैथि बेंखननि दब्लायथिया बेसेबां मोनखो नैया मोनबाय जोङो बेसेबां 13 8 6 माइनास सेथिनिया बेसेबां 346.5 दा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना हो 13 8 6 माइनास 346.5 0 दा नैनिफ्राय 1 लाबा 10 10निफ्राय 5 थांबा 5 बार नैयाव थागोन 15 नैथिनिफ्राय 1 लाबा 15निफ्राय 6 थांबा 9 बार नैयाव थांबाय 7 7निफ्राय 4 थांबा 3 निफ्राय नैयाव थांबाय बेसेबां नैबे 3 नैबे 0 नैबे मा 1 दा जोंना एन्सारा बेसेबां मोनखो एन्सार होनबा 1039.5 सेन्टिमिटार स्क्वायर दा नै पेजआ नै नोंथां लोगोफोरनि पेजआ जोब्बाय दा नेक्स्ट गोदान पेज लाबोलायनोसै स' जों दा एबार नेक्स्ट दिहुनलायनि एबार जों मा दिहुननांगोन लोगोफोर एबार जों दिहुनलायनांगोन माने एबार जोंनिया नैखिनाखौ दिहुनबाय ना एबार जों माखौ दिहुनखो नैनिफ्राय नैखिना दिहुनलायबाय नैखिनानि माबाया बेसेबां मोनखो नैबे दा जों माखौ दिहुननांगौ नैनिफ्राय नैखिनानि बाहागोनिखौ दिहुननांगौ माने नैखिनाखौ दिहुनबाय एखिनाखौ दिहुनबाय एबार नै बाहागो दिहुननांगौ एबार नै बाहागो दिहुननांगौबा नैखौ दिहुनना लाग्रो फार्स्टआव बेनिफ्राय नै सेकेन्ड बेंखनखौ माइनास खालामना हो नैबे माने थार्ड बेंखन जाबाय नैबे सेकेन्ड बेंखन सेकेन्डनिफ्राय नै थार्डखौ माइनास खालामना हो नैखिना माइनास जाबाय ना होमबाना जोङो नैनि बेंखनखौ मोननो हागोन दा स' लोगोफोर थामथि बेंखननि नैबे दा नेक्स्ट पेजाव जों थांलायनोसै देयारफर थामथि
बेंखननि थामथि बेंखननि सखाव मा जागोन दा थामथि बेंखननि सखाव मा जागोन सावगारि बायदि नाय नैनिफ्राय नैयालासे 10.5 नैनिफ्राय नैयालासे 10.5 एबार नैनिफ्राय नैयालासे 10.5 खैथा 10.5 जाखो 1 2 3 होमबा नैखिना थामथि बेंखना बेसेबां जागोन मोनथाम 10.5 बेखौ आरो 3 होनोसै 10.5 प्लस 10.5 प्लस 10.5 बे जागोन दा होमबा बेखिना दाजाबा गासैखौबो बेसेबां मोनगोन नैखिना 15.1 बे जागोन 3 बेसेबां जागोन होमबा 31 बेसेबां 5 दा एबार नैनि सखाखौ बेंख दब्लायथि दिहुनलाय देयारफोर थामथि बेंखननि दब्लायथि इकुवेल टु बे जागोन पाइ आर स्क्वायर दानि बायदिनो आर स्क्वायर जानाय नङा निउ मा जागोन पाइ आर 3 स्क्वायर सरि दानिया मोनसे मिस्टेक जालांबाय नैबे मा जागोन नैबे फर्मुलाया नैबे R2 सो जागोन नैनिसो ना नैबे R2 स्क्वायर जागोन ओमफ्राय दा नैयाव फज'दो मानफोरखौ पाइनि माना 22/7 ओमफ्राय आरनि माना बेसेबां 31.5 इनटु मोननै दङ नालाय 31.5 एक्सट्रा सोलिबाय दा नैबे 7 जों नैबे थांगोन सान 7 × 4 बेसेबां 28 20निफ्राय 38 थांबा बेसेबां 35 पइन्ट बेसेबां होनबा नैयाव 0.5 बे जागोन होनबा 4.5 दा सानजाब देखिनाखौ 4.5 सानजाब 31.5 सानजाबदो लोगोफोरनो खिनाखौ नैथि सानजाबना होनसै आं 22 45 बेसेबां 10 11 8 8 बेसेबां 0 9 9 दा नैजों नै सानजाबा 990 मोनबाय दा पइन्टआ नैयाव दंमोन पइन्टआ नैयाव जागोन 0 गैया जाबाय हमना ला होमबा 31 5 दो 99 सानजाबलाय 9 × 5 बेसेबां 45 4 थांबाय 9 × 9 9 9 जों 4 जों 13 1 थांबाय ओमफ्राय दा 9 जों 3 जों बेसेबां 9 जों 3 जों 27 27 जों 1 जों बेसेबां 28 दा बिदिनो नै जों खालामबाबो बेखौ मोनबाय 5 3 8 2 बेसेबां 5 नैबे जाबाय 8 नैबे जाबाय 11 नैबे जाबाय 11 नैबे जाबाय 3 दा होमबा मा मोनगोन 31185 पइन्टआ मा जागोन पइन्टआ नैयाव दंमोन ना नैया होमबा नैयाव जाबाय दा होमबा मा मोनगोन नैयाव 3118.5 दा जोंना मा दिहुननांगौ दा नाय नैयाव दानि बायदि नाय जोंना मा दिहुननांगौ दा नैखिना गासैनिफ्राय नैनि बाहागोखौ नैनि माबाखौ दिहुननांगौ दा नैनि बेसेबांमोन नैनि सखावा बेसेबांमोन दब्लायथिया बेसेबांमोन 1386 देयारफोर लिरनोसै देयारफोर मा गाबमोन बे निला गाब फोननायनि बाहागो निला गाब फोननायनि बाहागो इकुवेल टु मा जागोन थामथि बेंखननि दब्लायथि माइनास नैथि बेंखननि दब्लायथि दा थामथि बेंखननि दब्लायथिया जों दासो मोनबाय 1318.5 माइनास नैथि बेंखननि दानो मोन्दोंमोन नैथि बेंखना बेसेबां मोन्दोंमोन नैया नैथि बेंखना मोन्दोंमोन 1386 दानि 1386 दानि माइनास खालामना होदो 3118.5 1386.0 दा नैबे बेसेबां नैबे 2 थाबाय 11 निफ्राय 8 थांबा बेसेबां 3 ओमफ्राय 10 निफ्राय 3 थांबा बेसेबां 10 निफ्राय 3 थांबा 8 ना 8 नैबे जाबाय 1 दा मा बेसेबां मोनखो 1832.5 दा नेक्स्ट माबाया बेसेबां मोनखो 1832.5 एक्चुअली नैबे 8 जाया मानोना नाय 11 निफ्राय 3 थांबा जोंना बेसेबां 10 निफ्राय 3 थांबा बेसेबां जागोन 7 जायो सरि नैबे जागोन 7 नैबे जागोन नैबे 1 खेबसे लिरना होनोसै 1732.5 एबार दा नैबे जाबाय निला गाबनि एबार दा निलानि उनाव मा दङ गोसोम दा नैखिनाखौ दिहुनलायनि आगोलनि बायदिनो देयारफोर एगेन आरोबाव मा जालायगोन एबार थामथि बेंखननि ब्रैथि बेंखननि सखाव R4 इकुवेल टु मा जागोन 10.5 प्लास 10.5 प्लास 10.5 प्लास 10.5 इखिनाखौ
दाजाबबा बेसेबां जागोन जोंनिया 31.5 10.5 बे जागोन 10 to 4 बे जागोन जोंना 42 therefore ब्रैथि बेंखननि दब्लायथि ब्रैथि बेंखननि दब्लायथि इकुवेल टु मा जागोन जोंना ब्रैथि बेंखननि दब्लायथि इकुवेल टु पाइ आर 4 स्क्वायर इकुवेल टु पाइनि माना 22/7 4 इनिया बेसेबां 42 into 42 दानि बेसे थांगोन 6 थांगोन दा 6 दो गासै इखिना सानजोबना हो 22 6 बेसेबां 12 12 13 इनिफ्राय 42 सानजोबलाय 4 6 2 8 12 1 4 1 5 5 बेसे जाखो 4 14 5 5 मा बेसे मोनखो 5 5 4 4 सेन्टिमिटार स्क्वायर दा ब्रैथिनिखौ मोनलायबाय दा ब्रैथिनिफ्राय दिक बिदिनो एबार नेक्स्टखौ माइनास खालामना होबानो जोङो बेखौबो बिनि एन्सारखौबो मोनलायगोन स' जों एबार दा बेखौनो खालामनोसै दानि बायदिनो देयारफर गोसोम गाबनि दब्लायथि इकुवेल टु ब्रैथि बेंखननि नेक्स्टनिफ्राय नेक्स्टखौ माइनास खालामना हो ब्रैथि बेंखननि दब्लायथि माइनास थामथि बेंखननि दब्लायथि ब्रैथिनिखौ जास्ट दासो मोनबाय जोङो ब्रैथिनिया बेसेबां मोनखो 5 5 4 4 5 5 4 4 माइनास थामथिनिया बेसेबां मोनखो दा जोङो थामथिनि बेंखननिया बेसेबांमोन थामथिनिया नेयानो मोनदोंमोन 3118.5 3118.5 दा माइनास खालामदो 5 5 4 4 3118.5 0 दा 10 निफ्राय 5 थांबा 5 13 निफ्राय 8 थांबा बेसेबां 5 निफ्राय 3 निफ्राय 1 थांबा 2 निफ्राय 5 निफ्राय 1 थांबा 4 5 निफ्राय 2 दा बेसेबां मोनखो जोंहा 2425.5 सेन्टिमिटार स्क्वायर थिग बिदिनो एबार माखौ दिहुननांगोन गुफुर गाबनि देयारफर बाथि दब्लायनि बेंखननि सखाव R5 इकुवेल टु मोनबा 10.5 जागोन डाइरेक्ट 5 सानजाबना होनसै 10.5 इकुवेल टु बेसे जागोन 42 निफ्राय 10.5 दाजाबना होदो टु 52 बेसेबां जागोन होमबा 52.5 सेन्टिमिटार देयारफर बाथि बेंखननि दब्लायथि इकुवेल टु बेसे जागोन पाइ R5 स्क्वायर इकुवेल टु 22/7 into 52.5 into 52.5 दा 15निखौ 7निखौ दा माबादो बेसे थांगोन 7 into 7 49 35 बेसे जागोन नैखौ जाबाय 1.5 दा बिनि उनाव गासैबो सानजाबदो 22 दो 75 सानजाबदो बेसे 78 सानजाबबा 10 10 11 14 14 15 दा नैबे 0 नैबे जाबाय 5 नैबे जाबाय 6 1 दा 165.0 into 52.5 दा नैखौ सानजाबलाय 52.5 जों मा 165 5 5 25 5 10 11 12 5 8 25 26 33 6 into 2 12 12 15 1 25 26 नैबे आरो बेसे जागोन 5 to 5 नैबे जाबाय 5 नैबे जाबाय 2 10 नैबे जाबाय 16 6 10 11 5 6 7 8 बेसेबां मोनखो होमबा जों दा 8162 पइन्टआ मा जागोन पइन्टआ मोनसेनि दङ 0.5 बेखौ होनबाय देयारफर गुफुर बाहागोनि दब्लायथि इकुवेल टु बाथि बाहागोनि दब्लायथि बाथि बेंखननि दब्लायथि माइनास ब्रैथि बेंखननि दब्लायथि बाथिनिया बेसेबां 1862.5 ब्रैथिनिया बेसेबां नैबे ब्रैथिनिया नैबे ब्रैथि नङा गोसोम गाबनि दब्लायथिसो नैबे बाथिनि ना ओमफ्राय ब्रैथिनि आगोलनि पेजाव दंमोन नैबे जाय ब्रैथि बेंखननि सखा इकुवेल टु बेसेबां माबा इकुवेल टु दब्लायथि इकुवेल टु 5544 बेसेबां 5544 दा माइनास खालामना होदो 8162.5 5544
नैबे जाबाय 5 नैबे जाबाय 12 निफ्राय 4 थांबा मा थाङो 8 थागोन निफ्राय नैबे थाङो 1 ओमफ्राय 11 निफ्राय 5 थांबा बेसे थागोन जोंना 11 निफ्राय 5 थाङा 6 ओमफ्राय नैबे 7 निफ्राय 2 दा बेसेबां मोनखो जोंना एसे मिस्टेक जादों सांर' नैबे बेसेबां जागोन 5 स' लोगोफोर नैबे एसे केलकुलेसन खालामनाया मिस्टेक जादों नैबे मा होनदों 6 into 5 जोंना 30 जायो 30 जों 1 जों नैबे बेसेबां नांगौ जोंना 31 होमबा नैबे जागोन जोंना नैबेथ' 8 जाबायनो नैबे जागोन होमबा नैबे जाबाय 5 नि नैबे जाबाय 6 होमबा नैबे जागोन जा 8 6 2.5 ओमफ्राय नैबे मा जागोन नैबे जागोन 6 होमबा नैबे दा 6 जाबा नैबे मा जागोन 8 नैबे 6 जागोन नैबे मा 1 नैबे 3 होमबा मा जागोन दा 3118.5 सेन्टिमिटार स्कुवेर स' लोगोफोर आं नै चेप्टाराव बेखौनो बुंनो थाङो जे नोंथांमोना केलकुलेसनफोरखौ मोजाङै एसे लाखि जुदि केलकुलेसनखौ एसे मोजाङै खालामाबा एसे स्मल मिस्टेकआवनो गासै हल कुइसनानो मिस्टेक जानो आखा थायो स' नोंथांमोना एसे मोजाङै खालामबानो जाबाय स' नै भिडिअ जों नै मोनसे मेथ्सखौ खालामनानै बेखिनियावनो एसेनि बे भिडिअजोंनो नैबे भिडिअखौ जोङो फिनिश खालामनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअफोर होनायफोरखौ जुदि मोजां मोनोबा सापर्ट खालामबाय था आरो जेसेबां हायो शेयार खालाम लोगोफोरनो आरो लाइक्स होनो दाबाव आरो कमेन्ट्स माबा सोंनो दङबा सोंजायो स' नोंथांमोना बे भिडिअ जे जोंनि बे सिरिजफोरखौ कन्टिनिउ मेनटेन खालामबाय था नेक्स्ट भिडिअ जोङो दानि उननि भिडिअनिफ्राय सावरायगोन स' नोंथांमोननिफ्राय दिनै बेखिनि भिडिअखौनो सावरायनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय